माखासे ओरैबायदि बाथ्रा बुङो जाय बाथ्राखौ माने हजम जाया जोङो फसायथावा नङा बिथांमोना सम सम खौसेथिनि बाथ्रा खौसेथि बुङोब्ला माखौ बुंगोन बबेबा खौसेथि जागोन बिथांमोना खौसेथि खालाम थांनो नागिरबा बिथांमोनानो होख्लायफिनो बिथांमोना गाज्रि बाथ्रा बुङो एखनबा नोङो नेगेटिभ खोथा बुङो दा बेफोरबायदि खौसेथिया बोरै फैगोन कास्टम बिथांनिखौनो बाथ्राखौनो बुं बिक्रमबा बिथांनि बाथ्राखौनो बुं दा बे हाग्रामा सानि बिथांमोननि माबा मोनसे रायजो राजा लुबैगासिनो दङ दिनै दिनाव जे मोनसे दोलोआ बर' रायजो राजा मोनसे दोलोआव ज' जानोसै बिथांमोननि डेभेलपमेन्टआ बबाव दा बिथांमोना मा होलांनो नागिरदों रायजो राजानो मा होलांगोन लिडारशिप होलांगोन ना डेभेलपमेन्टनि खामानि होलांगोन बिपिएल दोलोनि माखासे गिदिर नेता बिथांमोनाव दिनैनि दिनाव खर'आव माने अर खामदों रायजोफोर माने बिखायावबो माने अर जोंदों आरो रोहो जुजाइनि अर नङा होमब्ला दिनै बिथांमोननि खर'आव अखा गैयाब्लाबो सारन्थाइ गावनाय बायदि मोनसे थासारि आरो समखौ जों नुनो मोन्दों आरो रायजोफोर दा बेफोरो मानि थाखाय नङा होमब्ला आं माने क्लियार खोथायै बुंलांगासिनो दं आरो रायजोफोर दा दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ एबा इउपिपिएलनि गिदिर माने नेताफोर आरो सापर्टार बिथांमोना मिथिगौ दिनैनि दिनाव बे इउपिपिएल दोलोआ 2025 मायथाइयाव माने मोनसे जोबस्रांनायनि मोनसे दोहौ फैगोन दा बै अंखखौ लानानै दिनै बिथांमोनहा गोब्राबदों माने जे बाथ्राया नंथारा माने जे बाथ्राया भेलु गैया दिनै बै बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव गोब्राबनांगौ जादों रायजोफोर दा सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया रायजोफोर दिनैनि दिनाव इन्द्रजित बिथाङा बुंदों खौसेनि मोनसे बाथ्रा नङा होमब्ला दा इन्द्रजित बिथाङा दिनैनि दिनाव माबायदि क्वालिटिनि लिडार आरो माबायदि गोसोनि मानसि दा जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफ्रा रावबो सिनायै माने गैया होननांगोन आरो रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोनहा 5 बोसोर सरकार सालायबाय 5 बोसोर सरकार सालायनायनि सिगां बिथांमोना खौसेनि जेनाखि बाथ्रा बै बाथ्राखौ माने बिथांमोना खुगायाव लाबोनो हायाखै दा दिनै नैबे समाव जे समाव बिथांमोननि सरकारा जोबनानै सिलिंखार जानो नागिरनाय सम बै समावसो दिनै मानो खौसेथिनि बाथ्रा बुंनो गोनां जाखो आरो रायजो राजाफोरनि खौसे लुगैनायखौ दिनैसो बिथांमोना मानो नुखो बै समाव मानो रायजो राजाफोरनि खौसे जानो लुबैनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना नुवाखै रायजोफोर दा बिराद सिन्था खालामनांगौ गोनां रायजो राजाफोर माने दुखु मोननानै रागा जोंनानै लाब गैया आरो जेब्ला 2020 मायथाइयाव बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङा खावलायदोंमोन मोननै रिजनेल दोलोजों सरकार दायोब्ला माने बिटिसिआव पावारफुल जागोन आरो जेरैबो डेभेलप जागोन नांगौबा आंनो खुनु गादि थादिनि जेबो नाङा होननानै बिथाङा खावलायदोंमोन प्रमद बन्दु बिथांखौ आरो बे इउपिपिएल दोलोनि माने लिडारफोरखौ आरो इन्टेलेक्चुवेल लिडारफोरखौ दा बै समाव बिथांमोना सानदोंमोन हाग्रामा महिलारी सारजों जुदि खौसे जानानै सरकार दायोब्ला माने बे इउपिपिएलनि ओंखाम ओंख्रि बाहाग माबा माबि बाहागा जोबगोन माने मोनजानाय नङा बैफोरबायदि माबा मोनसे बिथांमोननि गोसोआव कल्पना दंमोन साननाय दंमोन माने गेसाव गोसोजों साननाय दंमोन रायजोफोर दा बिनि थाखायनो बिथांमोना बै समाव खौसे जानानै सरकार दानो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारी सारा खौसे जानो थाखाय एबा खौसे जानानै सरकार दानो थाखाय माने बिथाङा बारंबार खावलायदों आंनो खुनु सिबबो नाङा खुनु गादिबो नाङा अब्लाबो माने मोननै रिजनेल पार्टिया खौसे जानानै सरकार दायोब्ला बिटिसिआ पावारफुल जागोन आरो गोबां डेभेलप जागोन होननानै बिथाङा खावलायदोंमोन नाथाय इउपिपिएलनि बै दैदेनगिरिफ्रा खोनासंदोंमोन रायजोफोर खोनासंदोंमोन नामा दिनै नोंथांमोना 5 बोसोर सरकार सालायै दिनै जोबथारनाय सम जेनाखि इउपिपिएलआ माने जोबस्रांनायनि सम दा बे समावसो दिनै हाग्रामा महिलारीनि दोलोखौ नोंथांमोननो मानो नांगौ दा जों बेखौसो कुइसन खालामगोन दिनैनि दिनाव गाज्रि मोननानै लाब गैया दिनै नोंथांमोनहा जुदि मोजां गोसोनि लिडारबा मोजां क्वालिटिनि लिडारबा हारि जाथिनि सेन्टिमेन्ट दंबा गासिबो बिथिंनिफ्राय जुदि साननो हानाय दंब्ला बै इन्द्रजित बिथांमोन बायदिया सिन्था धारना खालामनो रोंदोंमोनब्ला हाग्रामा महिलारीया 17 बोसोराव जे खुंथाय खुंनानै जेबायदि डेभेलप खालामदों जेबायदि उन्नति खालामदों जेबायदि जोंनि समग्र बर' रायजो राजाफोरनो मा नांगौ दिनै बिथाङा होजोबदों लामा दालां गासिबो अफिस टफिस हस्पिटालनिफ्राय लानानै इन्जिनियारिं माबा माबिनिफ्राय लानानै दिनै बैफोर मावनायखौ दिनै नोंथांमोना दासिमबो मानो नुवाखै 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै दिनैबो मानो नोंथांमोना बुंनो गोनां जायो
दा नोंथांमोननि बायदि जेनाखि गेसाव गोसोनि लिडार गेसाव गोसोनि मानसि बै मानसिफ्रा दिनैनि दिनाव खौसेथिनि बाथ्राखौ बुंनो लाजिनांगौ रायजोफोर टटेलि लाजिनांगौ बिथांमोना दा दिनै बै समाव जुदि सरखार दायोमोनब्ला दिनै नोंथांमोन बायदिया बिजेपि बायदिजों खाफालाव जोजानाय नङामोन आरो दिनै बेसेबांनाखि नोंथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै दा बै समाव हाग्रामा महिलारी सारा जेसेबां डेभेलपनि खामानि मावदों बिनिफ्राय रासिन डेभेलप जागौमोन दिनैनि दिनाव दा दिनै नोंथांमोना मा मावनो हाखो माबा मोनसे गोदान लामा सामाखौनो मावनो हाखो ना दिनै माबा मोनसे कलेज सिआइटि माबा मोनसे अफिस बा माबा मोनसे मोजां खामानिखौनो दिनै बर' रायजो राजाफोरनो लाबोनानै होफैनो हाखो नोंथांमोनालाय दा लाजिनांगौ दिनैनि दिनाव नोंथांमोना खौसेनि बाथ्रा बुंनो दा दिनैसो नुदों इन्द्रजित बिथांमोन बायदि दैदेनगिरिया खौसेनि सोदोब दा बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोन बायदिखौ दिनै बिथांमोना सोंखारिनांगौ गोनां जादों मानो सोंखारिनांगौ गोनां जादों जाय मानसिया सोरबा सासे मानसिजों गोसोआव आघात होजायो बै मानसिनि बिखायावसो हाबनानै थायो जाय आघातखौ नोंथांमोनहा हाग्रामा महिलारी सारनि बिखायाव होदोंमोन बिपिएफ दोलोनि बिखायाव जे आघातखौ होदोंमोन बै आघातफ्रा दासिमबो थैसाम जानानै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो सापर्टारफोरनि गोसोआव मानि मा दं लाथा लाथा दं रायजो राजाफोर नंखायनो दिनैनि दिनाव सोरबा खौसेथि होननानै बुंबा जानाय नङा खौसेथि बुंनायनि सिगां बिथांमोना हाजार बार बारंबार सानग्रोनांगोन बे इउपिपिएल दोलोनि मानि माखासे गेसाव लिडारफोरा आरो इउपिपिएल दोलोनि जेनाखि मा होनो बिथांमोन दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाथ' डेभेलपनि बाथ्राफोरखौ बुंनो लाजिनांगौ दिनै इन्द्रजित बिथांमोन बायदिया डेभेलपनि बाथ्राखौ बुंनांगौ आरो लिडारशिप माबा माबि होलांनायनि बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायावथ' बे बिटिसिआव जेसेबांनाखि डेभेलप जादों जेसेबांनाखि जौगादों दिनै बेथ' हाग्रामा महिलारी सारनि दिनावनो जानाय ना नोंसिनि इउपिपिएल सरकारनि दिनाव मा लाबोनो हादों दिनै नोंथांमोननि दिनाव मा मोनसे डेभेलप जाखो दिनै नोंथांमोना बेखौ बुंनानै खिन्थानो हागोन दा दिनै हाग्रामा महिलारी सारनि दिनाव गोबां डेभेलप जादों उन्नति जादों आरो गोबां लिडारशिप जोनोम होदों नैबे बिटिसिआव गोबां गिदिर पलिटिकेल लिडारफोर जोनोम होदों नाथाय नोंथांमोननि जेनाखि बे 5 बोसोर बिटिआर सान्ति सुक्तिनि जेनाखि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना माबायदि क्वालिटिनि लिडार जोनोम होखो आरो माबायदि डेभेलप लाबोखो दिनै नोंथांमोना बिनि फिननायखौ होबानो जाबाय जुदि दम दं दा गोबां बाथ्रा सावरायबाय रायजो राजाफोर नङा होमब्ला बाराबा दुखु मोनो बिथांमोनहा रागा जोङो आरो बिथांमोननि जेनाखि आइटि सेलफोर बिथांमोना बिराद मानि गाज्रि मानि कमेन्ट्स खालामनानै रायहरलाबायो आरो अब्लाबो मानि रायजानांगोन नङा होमब्ला आरो नंगौ खोथाखौ बुंनायाव रायजायोब्लाबो जेबो लस गैया होननायाव जायो आरो रायजोफोर नङा होमब्ला दा जिखुनु बिथांमोना 20 बोसोर सरकार सालायनायनि सिमां दंमोन नाथाय दा फैयै नैबे 5 बोसोर सरकार मानि कमप्लिट जानायनि उनाव बिथांमोना मा जाखो बिथांमोननि सिमाङा बायबाय खोमा नङा होमबा आसाफ्रा मानि निरासा जाबाय मानि जानाय नंला खोमा बेफोरबायदि साननानै कनफिउस जाबाय आरो गोनो गोथो जाबाय आरो बे इउपिपिएल सरकारा फैमारनाय नंला होननानै दा दिनै बिथांमोना बिनिखायनो खौसेथिनि मानि देंखोखौ गायनांगौ जादों आरो बै समाव जाय दैदेनगिरि आरो जाय लिडारफ्रा खौसेथि होननायखौ मुगैयो दा दिनैनि दिनाव बै बिथांमोना खौसेथिनि गानखौ गायनांगौ जादों दा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफ्रा बेसेबां मानि सापर्ट होदों आरो सापर्ट होगासिनो दं आरो ससियेल मिडियायाव सोरांबानो नुयो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा बैफोरखौ नुनानै गोसोफ्राव मानि खायसिब मोनो खोमा बे प्रमद बन्दु बिथांमोन आरो मानि इउपिपिएल सरकाराव थानाय मानि लेदार केदार आरो मा होनो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना आरो मानि बिथांमोननि सापर्टारफ्रानो आरो नङा होमब्ला दा गोसोआव थायो नङा होमब्ला जाय मानसिजों मानि जेरैबायदि बानायजायो मानि बैफोरखौ गोसोआव थायो आरो दा जेनेबा हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफखौ दिनै बिथांमोना बेसेबां मा खालामबोखो मानि गोसोआव दंजोबो बिपिएफनि मानसिया स्किम मोना होननाय बेफोरबो गोसोआव दङ आरो बिथांमोना होआ आरो सोरबा मानि आइवाइनि न' मोनबाबो बेखौ दाननानै गावसिनि माबानाव होयो बेफोरबायदि रिपर्टआ दंजोबो आरो दिनैहाय नङा होमबा रिपर्ट मानि रेकर्डआ आरो दा दिनै रायजो राजाफ्रा बेखायनो बुजिबाय बे इउपिपिएल सरकाराव थाला जोंनो नांथारला मानि गरिब गुन्द्रा
आइ आफा रायजो राजाफ्राबो बांसिन गरिब गुन्द्रासो जालायलांबाय होननानै माने जेरैबो बिथिंनिफ्रायनो बिथांमोनखौ बखियो आरो रायजो राजाफोर दा जिखुनु हक नैबे UPPL नङा होमबा उल्थांलाय फाल्थांलाय माने लागाव सरकार होनो ना मा होनो बे सरकारा 2025 मायथाइनिफ्राय माने बिथांमोना माने जोबनाया खाथां जाबाय आरो रायजोफोर दा बिदिनो बिथांमोना जुदि सम दंबा BPFजों फै नङा होमब्ला रायजोखौ जाथिखौ आरो BTCखौ बासायनो गोसो दंब्ला आरो हारिनि सेन्टिमेन्ट दंबा BPFजों फैनानै नांथाबफै BPFनि मानसिया खिन्थु जुदाजों थांनाय नङा आरो लोगो जाना मालाबाबो खामानि मावनाय नङा बे हले क्लियार बाथ्रा आरो UPPL दोलोआ मैयासो खिलिजेननाय फाग्ला बे BPF दोलोआ बै मैयासो खिलिजेननाय दोलोजों लोगो जानानै खामानि मावगोन नामा दा बिनिखायनो खौसे जानानै जुदि खामानि मावनो गोसो दंबा UPPLआ गासिबो नैबे राखानाय माने बिफां दालायाव माने गाखोफै माने एक्सेप्ट खालामगोन आरो रायजो राजाफोर दा गोबां बाथ्रा सावरायबाय बेयावनो फोजोबबाय थेंक इउ लोगोफोर